खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोङो दिनैयो एनथाब फिथा बानायनो नागिरदों आरो नानिजों आंजों जिहेतु जों न'आवनो दङ बेखायनो ओमफ्राय जोंहा दुब्लानो मा खालामनो मिथियो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला जोंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओरैबायसा गरम ना दासान्दि ओमफ्राय दायो जोङो माने जोंहानाव दिंखि गैया आरो उवाल दंमोन खिन्थु उवाला एसे पुराना जाबाय आरो बेखायनो जों दा मोनसे एराबारि होननाय जायगा दङ आरो जोंनि खाथियावहा बेयावहा जोङो थांनो नागिरदों माने माइरंखौ अलरेडि जोङो माइरंखौ सोमना दोननानै दा बोखांनानै माने बेखौ दिंखियाव देहैनो नागिरदों आरो नों नानिया दिंखियाव देफेरबाय देबायब्रा आं देयाखै जामा मेस देयो देयाखै आं बिराद गोबाव जाबाय दिंखियावहा माने देफेराखै होनबाबो जागोन खोमा आंखौ जास्ट माने उन्दैयावहाय जोंहा मामाया लांफानायावहा बिदिनो माबादोंमोन आरो मा होनो दिंखियाव एसे इदि गाफादोंमोन खिन्थु बेबायदि खेबसे खेबनै बेबायदि थांदोंमोन खोमा बारा इसेबां गोसोआव गैला बिराद उन्दैयावमोन आरो ओमफ्राय नै आरो दिनै थांलायनोसै जि गोलोमजोब्बाय मा फैदो गाइस आं नोंथांमोननो दिनैहाय मोनसे एपनि बागै खोन्थागोन बाट बेनि सिगाङावहाय आं नोंथांमोननो मोनसे कुइसन सोंनो नागिरदों जे नोंथांमोना बे लकडाउनावहाय बरिं टाइमावहाय नोंथांमोना गेम गेलेनानैथ' टाइम पास खालामो जानो हाखागौ जेरैहाय आं खालामो स' बे गेम गेलेनानै टाइम पास खालामनायावनो मोनसे मोजां खाबु बे खाबुआनो जाहैबाय विनज' होननाय मोनसे एप दङ बेयावहाय नोंथांमोना 70निबो बारा माने गेम्सफोर मोनगोन आरो बेयावहाय बे एपआवहाय आरो बे 70निबो बारा गेम्सआवहाय नोंथांमोना जा गेमाव इन्टारेस्टेड बे गेमखौ गेलेनानै नोंथांमोना जुदि देरहायोब्ला नोंथांमोना बेवहाय फैसाबो आरजिनो हागोन आरो विनज' स्ट'रावहाय नोंथांमोना फ्रि फायार लर्ड्स मबाइल आरो माइनक्राफ्ट बेबायदि गेमनि माने कारेन्सिखौ बाय खालामनो हागोन बिराद मोनसे मोजां डिसकाउन्टाव मोनो आरो बे जिथु विनज' एपआवहाय गोबां गेम्सफोर दङ जेरैहाय फ्रि फायार COD मबाइल बेफोरबायदि आरो गोबां गेलेनो हागोन नोंथांमोना जेरावहाय इन्टारेस्टेड आरो जा रांखौ नोंथांमोना गेलेनानै देरहायो बे रांखौहाय नोंथांमोना UPI ओमफ्राय पेटिएम ओमफ्राय बेंक एकाउन्ट्सनि माबाजों गेजेरजों नोंथांमोना उइथड्र खालामनो हागोन आरो नोंथांमोना जुदि बे एपखौ डाउनलड खालामनो सानोबा आरो बेबायदि गेम गेलेनानै फैसा आरजिनो सानोब्ला आंनि डिसक्रिपशन बक्सआवहाय होनानै दङ लिंकआ आरो आंनि डिसक्रिपशन बक्सआव होनाय लिंकनिफ्राय जुदि नोंथांमोना बे एपखौ डाउनलड खालामो बिदिब्ला नोंथांमोना 50 रुपिस बनास मोनगोन आरो स' माखौथ' नेबाय थानो नङा होमबा आरो लकडाउनावहाय टाइम पासबो जागोन आरो फैसाबो आरजिनो हागोन स' जल्दि थांनानै आंनि डिसक्रिपशनाव होनाय लिंकखौ डाउनलड खालामनानै लादो आंबो बिराद गेलेबाय थायो टाइम जेब्लानोखि माने मा होनो फ्रि टाइम मोनो अब्लाना आरो स' नोंथांमोनाबो गेलेगोन होननानै आसा खालामबाय आङो नै दाला सानद्रै ओमफ्राय नै जोंहा मामाया ओइ बाजै थादो थांफानो नागिरदों नायलाय थां जल्दि जोंथ' थांफानो नागिरदों हनै गस्ला गेलेले गाननानै जल्दि थां बेलेगथिंसो थांनो नागिरदों चलो बन्द'ना खुलाब्रा बन्द' जाबाय दस' खैथा जाखो टाइमालाय हा दखानाबो ओंखारबाय नै थ' जों बिदिनो थांनो नागिरदों आपनि हे भाले नों थादो दे सना दे टाटा दे आं थांसै दे सना दे आं थांसै बाय हा मा सना नों गस्ला मोजां गानाखैना आबा थांफानो ना सना आं थांसै सना आं थांसै Hello bro. Ayo, oमफ्राय मानो जे माहा दुब्लियाव आं सासगरबार आइले नै बिनो ना नोङो जागैया आयै सना माहा प्रब्लेम जाना फैखो नोंसोरलाय आं दुब्लि फैदों आयौ मावथिलाय लादों ना मा थोद आं खिन्थु आंखौ रागा जोंनो आंनो बुंबा मानो रागा जोंनो आं मोनसे खौरां बुंगोन मा दे बुं इनुसनि बिदा जेबो नङा सनजयनि बेस्ट फ्रेन्ड मोजां जाबायथ' बियो इनुसा दाख्लै आं कमेन्ट्स हरदोंथ'
इदिन जानांगौ आंनिफ्राय बेस्ट अब्ला होनना बुङो एग्जामबो खाथि सफैबायना बिनि नोंबो इसोर गामिनि माबे दुब्लियाव थांदो जों फिथा स्टेन थांनो नागिरदों जों गामिनि नोंखौ इउनिभार्स बिदाबाय सानदों माथो नुनायाव बाङाय बेलेग नुयो आं बुंला दे खिन्थु आब' नोंनि आं सब मिथियो आयौ आइ लं थ' बायदि जादों दे गस्लाखौ गानो लोगोफ्रा नै जों फिथा जेनो थांनायावनो बे इनुस बिदाखौ लोगो मोनदों आरो नोंथांमोना गोबाङानो सिनायदोंबो जानो हागौ सिनायाखैबो जानो हागौ इनुसा सोर सिगाङावहाय आंखौ रस भिडिअ बानायोमोन ना जों बिराद टरका टरकि जालायलायोमोन बेयो आरो खिन्थु आगैया दा बिराद मोजां जाबाय व्लगिंफोर खालामो बेबायदि स' नोंथांमोना दायो बिथांखौ बिराद सापर्ट खालामनांगौ बयखौबो सापर्ट खालामनांगौ बर' इउटुबार्सफोरा गासैखौबो आरो बिथाङा बिराद दा बुजिबाय आरो बे आगैया बेखायनो आं बिराद हेपि आरो बिदायाथ' बिराद मोजां नै आंनि भिडिअ नायो जालायो दिनैसो लोगो मोनदों आरो आंथ' सिनायामोन खुसि मोनबाय फाइफाना खुसि मोनबाय सना खुसि मोनबाय ना खुसि मोनबाय फाइफानोमोन ना लोखि बिराद फाइफानो गाबबायदोंमोन लाबोफानांबाय आरो उपाय गैया खुसि मोनबाय ओइ खुसि मोनबाय सना चुम्मा होनो हादे चुम्मा बे फुख्रियाव नावबो दोङो ओमफ्राय जों उन्दैयाव दुगैनायाव आं गब'लायलायदोंमोन बेयावहा हस्सा गब'दोंमोन फाय थांसै माबा ओइ ओमफ्राय आंखौ मानसिफ्रा जि मिनिदों आरो ना माने गासिबो सेन्देल गानदो जों टुक्लुदों आंदो सेन्देल गानना फैयाखै ओमफ्राय आं बिराद गानो लुगैदों माने हाखौ जल्दिसे दिनै मबाइलफोरा बिदि गोलैबाय थायो नालाय आखौनो साथा बायदि लाबाय बाजै दुरलाया साथा लाबोआखैना नै जोङो दायो बै न' नुहुरनाय लाहानाव बेयावहा माने माबा हैगोन आरो मा होनो माइखौ गायहैगोन माइ गायनो माइरंखौ सौगोन माने मिलाव होनाया आथा आथाया खम जायोनो बेखायनो एन्थाब बानायनायावथ' आथा आथा नांगौ नालाय जों मोनफैबाय आरो मोनफैनानै जि सान्दुं गोसा गोलोमजोब्बाय गासैबो जना दङ नै बरियाखा जि मोजांनो जायगाया इस्रा दुब्लिनि गेजेराव इसा न'खरसेल'नो बरियाखा मा सना गोलोमजोब्बाय दस नोंलाय जामा मेनै हा मोनजागोनखाय बे प्लास्टिकखौ होनाय जादों आरो नामा आं दा गोसोआव दङ ओइ क्लास 6-7 टाइमावहा मामिया बेंनाबारियाव लांफानानै समान बनाला माइब्रासो नामा जोसा मोदोमग्राया र' आं खालामो देखा हा मोनजाया होमबा मादिजों होमबालाय आं दिनै जायाखै होमबा दख'ना गोलाव जागोन नांखायो बिदि नांगौ आं दिनै जायाखै होमबा फोरोंबा आं दिनै फोरोंदो जायनो मोनबायानोसै दे हाफोना आयौ आइदिखौ गानानै दिनबाय थाब्रा मा थोलो बिजौ दोगा जाबायना yes I know आं होनदों आइखौ लाबोथारा
नुदों ना माबायदि गोलोमजोब्बाय माखौ मिनिदों जिखुनु फिथाइया जाबानो जाबायना मानोथो मोदोम खुसिनायलाय मेंबायलै देखांबाय नै दायो थांनोसै जोङो आजाव थांनोसै ओइलाय बै फख्रिखौ बारबानो मोनगोन आरो माने बे बेलेग गामि नालाय बे एराबारि होनो आरो ओमफ्राय बै फख्रि गिदिरा बैनो आरो मा दे होनफिनलाय येस डेन्जारसो आं बा मालाय जि आराम उन्दुना दोङो नै सना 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 दिंखि देनायखौ नुनायाव बिराद माने इजि नुयो किन्तु जेब्ला देयोना बिराद खस्थ' आयौ इसानि बाजैयासो देना होबाय जों देबाय थानायमोनबा फिथाखौनो मोनजानाय नंलामोन नै न'आव मोनफैबाय आयौ नुला नै खोमसिसि जाबाय न'आव मोनफैबाय दायो आङो फ्रेस जानानै लानोसै बिराद गोलोमबाय दिंखि देनायखाय होनदो आयौ बिराद खस्थ' दा दुगैनोसै आरो फ्रेस जानानै फिथाखौ दिनै जाला नामाथाय गाबोन देनोसै देनोसै नो सरि गाबोन बानायनोसै आरो दा फ्रेस जाना लानोसै एसे नै नालेंखर रुख'गासिनो जोंहा नानिया जा थख्ल'आ सिरि सिरि जाबाय थादो गरमथार जायाले जानांला दोनना हो दोन लेंटामारा नै जोंहा मामाया इखौ नालेंखरखौ एवबाय आरो ओमफ्राय मा दै दोना दोना नायाखै दै दोना दोनो दै दोनाबा तामाम गोथाव जायो माने दै दोनाबाथाय आखाइजोंनो होनाङो नै अरावसो संदो आरो बाहेरावहा बिराद गरम माने गेसाव संबा बारा गोथाव जायानो अरदाबाव संनाया गोथावसिन जायो बेखायनो अरदाबाव संदो आरो आं रोंखायो बेफोरखौ रोंनानै बालायलायबायना बेखायनो आं सावाखै जोंहा मामाया बारा गोरों जाना फैयासै बुरिलायलांबाय फिथाखौनो सावनो रोङा बेखायनो माने इखौ प्रेक्टिस जादों होननानै प्रेक्टिस माने मामाखौ प्रेक्टिस होदो आरो आङो रोंनानै थाथोसै होननानै माने आं फोरोंनानै ओमफ्राय दा जोंहा मामाया बाङाय रोंहांदो नै बेबायदि एक्सपार्ट जानाया बारा बावाखै आरो जोंहा मामाया माने आंसो फोरोंनायमोन नालाय ओमफ्राय दा हुगार होबाय हुगार आरो होबावदो दे बा नै जाबायानोसै जोंहा बिमायाबो मार गोरों नै गोलोमसोबाय बेस्रि नाहरलाय इथिं गोलोमलायलायबाय दे बिराद गरम ना नङा नोंखौ मोखांखौल'सो देखायदों मा खेबसे नाहरना मिनिलाय डिम्पल दोंलायलाय नुवाखै जोंहा मामाया नुवाखै सबाइ बिमा दोंलायलायबालाय खावलायावबो लावदुमनि बैसानाय लावदुमदो एखेथार खावलायाव सबाइ बिमा थानाया ओमफ्राय खखाबाव थानाया आं देखायनायनो इदि नाहरना मिनिलाय खेबसे माखो मिनिना हो होनदो जाबाय ओमफ्राय आरो इ जाबाय जोंहा दे माबा मोनसे जाबाय थादो देलाय देखायलाय आयु माबा मिनिसो मा जादों खरो गैला देलाय गैलानो जायै एसेल'सै नानिया फोरोंदांखो नानिया बा नानियाथ' आरो आंनि गुरुसो माङाय होबावब्रा माबाखौ गुड रोंहांबाय माथो नोङो सार्टिफिकेट मोनसिगोन दे एबारनिफ्राय जानाय नायनो हरनो बेखौ जानाय नायनोसै आं जायाखै होनबा मोनाखै होनबा जों दा गरमाव बिराद माने जों गरमखाय देखायलायला आरो मानसिफोरखौ आंल' जानायखौ देखायनोसै मामाखौ देखायला फिथा लाबोदों आं बाबानो बाबा होनलाय जानाय नायनो मा होनदों नोङो सासेबो सिनायै गैला हा जेरावबो सिनायजोबोसै नामा नोंखौ थांबा सिनायो गेमस्रि फा होनना बुंजोबो नामा लाजिलायलाङो आं दा माखौ लाजिनोलाय जेनेबा हमना ला मा लासिंसिं मोनो आरो बाङाय माने जेरावबो माने नोंखौ सिनायो होननानै ना दे जादो बाबा फिथानि रिभिउस लानो फैदों आं दे आं नै जाबायानो दे जालाय
गोथाव जादोंना जायाखै गुरैथारथ' माबा मामाया नानानै बनायदोनो गुरै ना गुरैथार हा गुरैथार होमबा जों जानोसै आं ससेल'सो जाहोफैदो ना जाबावनो जा अके